तांगशाल हरा हायना हाय खामै थापला जाखा उदयपुर ड्रप गेट हातिनि खुंगुरि फालनक फियाबा किसिसानि बागै खामनानि काटिका हातिनि ते आलका फालनक रक कक्टमा मानखेनो पाटिमुं थायो थाङै सगैका खुंसा फायार इन्जिन bang तांगशाल हरदीपर उदयपुर ड्रप गेट हातिनि खुंगुरि फालनक खामै थापला जामानि पाटिमुंग वाना माते गमामाव कलाय लायके हातिनि बानिया खलायनाय रंनो खबै आमसानि जत लुकुरक फियाबा किसिसानि बागै खामनानि काटिका हातिनि ते आलका फालनक रक हर नांमानि कक्टमा मानखेनो पाटिमुं थायो थाङै सगैका खुंसा फायार इन्जिन फियाबा आबनि स्लाय सिगांनो खामै थापला जाखा हातिनि खुंगुरि फालनक कक्टमा मानखेनो आमसाया थाङै सगैका राधा किशोरपुर थानानि पुलिस फियाबा अहर नांमानि पाटिमुं सामुं सिद्रा तांनाय रंनि सामुं हनि साका हातिनि खामजांनाय फालदंनि बुग्रा प्रदीप वैष्णव आबनि बागै पाटिमुंनो तै चाइटगै नायटुं मुवा अंखरजाक ताबुक राधा किशोरपुर थानानि पुलिस bang उदयपुरनि सिमी राजीवनि कक्थुम चिनि खरां।